हाय लोगोफोर, खुलुमबाय। गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय न मुथु। दिनैनि भिडिअआ मा जागोन मिथिया, जेखि जाया जोङो बैथिंजाय एसे बेरायनानै फैनो नागिरदों। जाहा जेरै सदाखौ एसे बेरायहोनो नागिरदों जोङो खाथि लामासिम। फिसा खामानिबो दोनखायो आरो बे खामानिनि थाखायनो जोङो थांगोन बेरायथ'थ'। ओमफ्राय बेरायहोनाय बायदियानो आरोना, एकदम न'फोरावबो लाग्लिबाय थाबा बिराद खायसो मासो खालामो नालाय, बेनिखायनो गारिजों जोङो दसे बेरायनानै लाना फैनो नागिरदों। ओमफ्राय बिदिनो आरोना, दिनैनि दिनाव मा मा जायो एसे एसे भिडिअ लालांगोन। बिनि अनगायैबो नोंथांमोननि मोननैसो कुइसननि एन्सारबो होगोन आरो दा उनावहाय होगोन र'। जोङो जिखिजाया दसे बेरायनानै फैग्रोनोसै आरो। ओमफ्राय नै जेरै सनायाबो देलायबाय न मामा, उन्दुदोसो। ओमफ्राय जोंबो देलायबाय आरो दायो थांबाय थानोसै। थुदो होमबालाय, थुदो। आयो जाहा मामानाव सान्दुं नांबाय। नै बिथिंजाय खिरखिथिंजाय सान्दुं नांबाय, अब्लाबो मोखाङावलाय नाङाखै नांनाया, आं खोबथेनानै लाखादों नालाय मामानियाव नाङाखै आरो। मामा गारिया गाखोनो मोजांना सना माइनाव जुलि, आंनि जुलि सना जिउ माइनाव डार्लिं, गारि गाखोनो मोजांना सना? दुब्लियाव माइ हानाय हानाय लांदां लांदां जाजोब्बाय। नै दुब्लिफोराव देग्लाय थांनो मोनथारासै नालाय, ओमफ्राय एकदम बोथोरफोरखौनो एकदम बेलेग मोनलायलायलांदों आरो देग्लाय दुब्लिफोराव थांनो मोनथारिखायनो। मोनहैसिगोन जोङो। मोनफैबायलै जोंहा। थांजोब्बाय खोमा मानसिफ्रा, थांजोब्बाय खोमा मानसिफ्रा। दंथ' जों बहा फैदों मिथिखासिगोन। आदा मोजां ना? एसेबां बोराय मानसिखौ मारै आदा जायो होनना बुंहरगोनलै मानसिफ्रा। सोमोन्दोआलाय दं? आबै गावनि जोनोम होगिरि बिमा नों आफा इसोर बोराइ बाथौ। जोंना खामानिया जोब्बाय, ओमफ्राय दायो जोङो न' फारसे थांफिनसिगोन। खामानिया बारा गिदिर नङा, जोङो नै जाहानि जिरि सनाखौ खुगाफोरनो लाबोनायमोन आरो। उन्दै गथ'फोरखौ इदिनो मानसिफोरा नायनाय मानाय बायदिसिना बुंनाय मानायफोरानो इदिनो खुगा नांनाय मानाय जायो नालाय, बिनिखायनो जोंबो खनसेबो खुगाफोरनाय जायाखैमोन नालाय, ओमफ्राय ओरैनो नांबाबो नाङाबाबो मोजांनि थाखाय खनसेसो खुगाफोरनो होननानै लानानै फैदोंमोन आरो। ओमफ्राय दा जोङो खुगाखौ फोरखांबाय। बेयो गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय नेमखान्थि नालाय, बेनिखायनो एसे जोंबो गोदो गोदायनि नेमफोरखौ एसे फालिनाय जाबाय आरोना न मुथु, समजों लोगोसे बेलेगफोराबो माबायो जानो हागौ। ओमफ्राय जोंबो खालामबाय आरो खुगाफोरबाय। ओमफ्राय दायो जों न' फारसे थांफिनबाय थानोसै। नै जोंना हिमानसिया गेट खुलिफैबाय। हिमानसिया लोगोफोरजों गेलेबाय थादोंमोन, गारि फैनाय नुनायखाय इस गारि फैनाय नुनायखाय गेट खुलिफैबाय आरोना। जोङो नै न'आव मोनफैफिनबाय। ओमफ्रायो मामा मोननैसो कुइसननि एन्सार हरलायनोसै आरो। दाखालि बावैहाय आङो मोनसे भिडिअ होनायाव, दाखालि नङा मैयासो हरनो, मैया मोनसे भिडिअ होनायावहाय बेयावनो आरो मोननैसो कुइसन फैबावदों नालाय, बिदिनो आंथ' कुइसननि एन्सार हरनानै भिडिअ बानायबाय थाखायो नालाय, ओमफ्राय दिनैबो मोननैसो कुइसननि एन्सार हरनोसै आरो। जा मुथा फरायनानै होसिगोन दे, फरायनानै होदो थाब थाबनो। गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ फिन खनसेबाव बावहरग्रोनाय जाबाय। आङो दायो कुइसनखौ फरायथिनो लादों। ललिता दैमारि बिथाङा सोंहरदों, गुमै मथुनिया मा नेम, माने मा मुं आरो आब'? ओमफ्राय नोंना अनजियानो नामा? ओमफ्राय इउटुब चेनेलनि नेमखौ मानो बिदि दोनदों? नोंसोरनि नेम नङाबा भिडिअ'आव खोन्था होनदों आरो। गुमै मुथुनि नेमा जाहैबाय बे मुथुआ आं ओरैनो गाबज्रिनो होननानैसो दोननाय नालाय, ओमफ्राय बेनि अरिजिनेल नामा जाहैबाय जोंसार बर' आरो। जोंसार। आंना अनजिमा बर' आरो, ओमफ्राय बांसिनानो आंखौ अनजि होननानै गाबज्रियो। आंबो अनजिखौनो मोजां मोनो, ओमफ्राय लिरनायाव अनजिमा लिरो आरो। ओमफ्राय बे जोंनि चेनेला धोनस्रि फुंखा दोननाया इदिनो जों मोजां मोननानै लाखिनाय आरोना, ओरैनो ओरैनो मोजां मोननानै लाखिनाय, बे रावनिबो नेम नङा आरोना। जों सानैनि रावनिबो नाम होआबासिनो मोनसे कमन दोनबाय आरो जोङो। एन्सारा बेखिनियानो आरो। जायखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय thank you. आरो दे नेक्स्ट कुइसन। ओमफ्राय नेक्स्ट सोंथिया जाबाय अलंबार बसुमतारिया सोंहरदों, जोंनि न' खाथिनि सासे बिखुनजो जानाय बेनाबो नोंनि बायदि हानायमोन बिना, ओमफ्राय जि सायोमोननो सिथाबनायसोमोन बेना, सुथेनाय नङामोन, गोबाव साबाय थादों बेना, नोंनाबो सिथाबनाय नामा? प्लिज रिप्लाइ खालाम, मिथिनो लुबैदों। सिजारिं जानायखौ होनदों आरोना। आंनाथ' सिथाबनायसो, ओमफ्राय सिथाबनानै सायाव आरोबाव सिथाबनानै हरबावो आरोना फिसानो, बेयावहाय दै फोनांनो होआ नालाय साननैसो गाराया हामसान्दै, ओमफ्रायो सिङाव सिथाबनानै सायाव सिथाबनायमोन आरो। ओमफ्राय दा सिथाबनायखौलाय 8 दिनसोनि उनावनो बोखारनो थोनो, ओमफ्राय सिथाबनायखौथ' बोखारबाय, अब्लाबो सिथाबनायनि माबाया थाबावो आरोना। बे खुन्दुं दां खुन्दुंजों सिथाबो ना मायोथाय बेफोरो थायो आरो। बियो लासैसो माबालाङो, हारसिंनो गलाङो। आंनाबो बियो लासैहै गलांबाय। ओमफ्रायो सानाय मानायफोरालाय खारखायाखै नालाय, दा आरो गोजां बोथोरनि बिस गोबावानो लागोन खोमा, मिथिला आरो। जायखिजाया नोंथांनि कुइसननि एन्सारा बेखिनियानो आरो। ओमफ्राय नेक्स्ट कुइसन, ब्रह्म बिथाङा कुइसन खालामदों, अनजि प्रेगनेन्सि टाइमाव उदैयाव मोनसे सिन लाइन जायोना, बे लाइना मा बायदिमोन नोंना? बेबि बय गार्लखौ बिदियावबो मिथिनो हायो होनना मिथिनाय जादों, दा नोंनिसिम रिप्लाय नांगौ आरोखि। बे सिनाथ' जायो जानाया, इउटुबावबो बिराद नायदोंमोन आरो आं नायनायाव इदिनो बै प्रेगनेन्ट समावहाय बिराद नायदोंमोन मालायफोरखौ। ओमफ्रायो जामारो आरोना सिनाबा, ओरैनोथ' आंना सिना गाहायावबो जादों गोजौआवबो जादों, ओमफ्राय सिद्दा गोजौनिदो गाहायनिदो सिद्दा जाबा बेबि बय मोनो ना मा इदि माबा माबा होनसै, आं बारा पात्ता खालामबाय थायासै। जोंना बेबि बयबाबो बेबि गार्लबाबो नांखागौ नालाय, ओमफ्राय बारा पात्ता खालामबाय थायासै। जेखि जाया आंना गाहायाव जानाया बे नारिनि गाहायाव जानाया सिद्दामोन, ओमफ्राय नारिनि गोजौआव जानाया एसे खायलेंमोन आरोना। सिद्दा मोननैजों सिद्दाथार जायासै आरो, गाहायनिया सिद्दा गोजौनिया एसे खायलेंमोन आरो। ओमफ्रायो आंनि प्रेगनेन्सि सिमटम्सफोरखौ आं बांसिन बेबि बयजों मिलायनाय मोनोमोन आरो मालायफोरनिखौ नायोब्ला। ओमफ्राय दा लास्टआव फाइनालाव जाहैबाय जोंना बेबि गार्ल, अब्लाबो जेबो नङा जोंनि थाखाय मोननैबो नांखागौ नालाय, ओमफ्राय जेबो नङा होनबाबो बांसिन बेबि बयजों मिलायनाय मोननायखाय आङो बेबि बयानो जामारगोन नामा बायदि सानलायलाय लांदोंमोन आरो। नाथायबा जोंना जेरै सना फैबाय। ओमफ्रायो मा होनबावगोन दा, आंना एन्सारा बेखिनियानोसै। नेक्स्ट कुइसन, मनिषा बर'आ सोंहरदों, आब' सानि सिलायखौ गाराया रानोब्ला खुलिनांगौ ना नामा आब'? गाराय रानि सिगाङाव गाराय राननायखौथ' सिंनि गारायखौथ' नुहुरला नालाय, सायावथ' जेबो गारायनि जेबो सिनानो थाया, माथ्र ओरै हानायनि सिनल' थायो आरो, ब्रिदनो हानायनि सिन। एसेनिसो गोलाव दङ आंना, एसेनि पेकेटसे गोलाव। जिखिजाया जोंखौ सप्तासेनि उनावनो खुलिनो थिनबाय नालाय, गाराय राननाय रानैखौथ' जों मिथिला, सिंनि गाराया रानदों ना रानाखै, ओमफ्राय खुलिबाय आरो खुलिनो थिननायखाय। सायाव प्लास्टिक सिथाबनायखौ, सायाव प्लास्टिक सिथाबनायखौ खुलिबाय आरो। सिलायखौथ' खुलिनाङा नालाय। ओमफ्राय दा उदैया आंना दासिमबो थर मोना आरो। मिजौ मिजौ ब्रुं ब्रुं दांबाबो थर मोना आरो एसे मिजौनाय बायदि मोनो, ओमफ्राय दांबाबो थर मोना। बेनोसै आरो एन्सारा जिखिजाया। औ, ओमफ्राय नेक्स्ट कुइसन खालामनायनि थाखाय कुइसन। Thank you. Next question, Rabina ब्रह्मआ हानायाव सायोना साया आब'नो? अय मामा जिलि माइना। सना। दावराव मोनदों सना। हानायावथ' सानायखौ जेबो थर मोना आरो हानायाव सानायखौ थर मोनबाथ' बिराद गिथावना जागोन, लोरसोरबो जाफ्लांगोन। बे माबाखौ जोंनि उदैखौ हानायनि सिगाङावनो जोंनि सिनस्रिनि हारायावहाय मोनसे बिजि थुयोना, बे बिजिखौ थुबाथाय एकदम रम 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 मोनगोन दसे, ओमफ्राय बिनि उनावहाय दलद जाखायो आरो जोंनि बिथिं जेरबानिफ्राय माने बे उदैनिफ्राय बिथिं उदैनिफ्राय बेथिं सोब थैजोबखायो आरोना, जेबो लोरसोर खालामनो हाया दंफां मुरा बायदि। ओमफ्राय जेबो हानायखौबो थर मोना, बोरैबा माबा मोनसे उदैयावहाय प्रिट प्राट प्रिट प्राट माबा माबि आखिनाय बायदि बोनाय बायदिल' मोनगोन आरो, जेबो सायाबो मायाबो। ओमफ्रायो बेखौ नों नायनो गोसोबा बै माबायावहाय बेथिं गोजौथिंनाथ' थैखाया नालाय, रायलायबाय थानोबो हागोन, नायबाय थानोबो हागोन, माथ्र इथिंनाल'सो थैयो। ओमफ्राय बेखौ सोरबाफोर साहस दङबा नायनो गोसोबा आरो खिन्थाना होनोसै आङो, आं मोनखांखानायखाय बै अपारेसन खालामनायावहाय गोजौआव लाइट थायोना, बे लाइटआवहाय नाहरबाला एसे एसे नुनो नागिरो आरोना। ओमफ्रायो आंनोबो सिगाङाव खिथाखानायमोन नालाय बेलेगा, बेयाव नायब्लाथाय गावनि उदैखौ बोरै हादो बोरै सिथाबदो नुहुरो होननानै इदिनो जि ओरै एसे फांथेनानै होयो, सोरखौबा सोरखौबा फांथेयादां आरो आं बिराद गोजांदोंमोन ना, ओमफ्राय आंखौ एसे फांथेनानै होदोंमोन, अब्लाबो मेगनखिनिया इदिनो एसे नुयोमोन आरो। ओमफ्राय आंथ' नाया होननानै नायखायाखै गिनायजों लाबजोंनो, ओमफ्राय लास्टथारावहाय है एसे नायस्रानोसै होननानै आङो नायदों आरोना गोजौआवहाय। ओमफ्राय नायनायावहाय सुथाबखांजोब्बायमोन आंनिखौ, ओमफ्राय माथ्र उदैनि लास्ट सिनखिनिखौल' नुबाय आरोना आङो, नायनायबालाय नुगौमोन आं मिथिला। ओमफ्राय नेक्स्ट कुइसन गैलादां? गैला, कुइसन गैला। कुइसनखौ बारा बुरजा बुरजा लानानै फैयाखै, बिदिनो सोरबाफोर मायाबा कुइसन खालामबावनो गोसोब्ला खालामबावनो हागोन आरो, बिदिनो ब्लगनि गेजेर गेजेर एन्सार होलांबाय थागोन। नोंथांमोनाबो बहुद मिन्थिनो लुगैयो नालाय, आरो आंबो नोंथांमोननिफ्राय मिन्थिनो लुगैयो, बेनिखायनो बायदिसिना माबा माबि सोंहरबाय थायो। ओमफ्राय दिनैनिया बेखिनियानोसै ना। जायफ्रा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय, नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावबाय। आरो जों दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। बाय बाय। बाय बाय।